फ्रेंड्स बे साननैसो आं नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारनि आपडेट लाबोबाय थादों नङा होमबा थाय आं बर'नि राजखान्थिनि सोमोन्दै भिडिअ लाबोथाराखै जानो हागौ नोंथांमोना सानदों खोमा बेबायदि भिडिअ लाबोनाय नङा नाथाय लाबोगोन नाथाय आं दिनै निउसआथ' मैयानिनोमोन थेवब्लाबो नोंथांमोननो आङो जिहेतु पलिटिकल डायलगखौ आङो एसेबाबो बुंखायो नालाय आं रबिराम सारमोननि जि लेक्चार बेनि सायाव फंनैसो बुंनो लादों रबिराम सारा मैया मा बुंदोंमोन नङा होमबा नोंथांमोना गासैबो निउसआव नुखाबाय नाथाय आंनि भिडिअ एसे आलादा आं बेयाव एसे माने नायबिजिरो जेन पाब्लिकआ बुजिनो हायो बिथाङा मा बुंनो नागिरदों स' बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बे साननैसो बिटिसिनि दा थानाय सरकारखौ माखासे बाथ्रा बुंबाय थादों नोंथांमोना मिथिगोन जे फिथा हासग्रा सरकार जास्ट फिथा हासयै इनाग्रेसन खालामनानै पलिटिक्स खालामनो फैदों नङा होमबा आरो बुंबावदों मा बिग जिर' रबिराम नार्जारी सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोननो एसे आं खिन्थाग्रोनि रबिराम सारा बुंदों मा बिपिएफआ जेबो लोरबां जायाखै बिपिएफनि भेटि जि माने अबस्था बेयो थिगैनो दं साफा सानै लिडारा पार्टी सोलायनायनि थाखायनो बिपिएफ हानजाया दुर्बल जागोन बे बाथ्राया गोरोन्थि बिदि साननाया गोरोन्थि प्रमद बर' बिथाङा दले बले थांनानै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गुबुन हानजायाव जइन जाहैजोबसिगोन बेबायदि बुंनाया माने मोनसे प्रपेगेन्डा बेबायदि बुंदों उरा बातरि बुंदों बेबायदि थांनो हाया बिपिएफआ गोदो जेरै दंमोन बिदिनो थागोन राजखान्थियाव बेबायदि पार्टी सोलायनाया मोनसे माने सोलिबाय थाखानाय मोनसे जाथाय जे साफा सानै लिडारा बेबायदि पार्टी सोलायनानै थांखाय सब पार्टीनियानो स' बेबायदि बिथिङाव थारैनो मोनसे पार्टीया बा बिपिएफ पार्टीया लोरबां जानाया गोरोन्थि साननाय बरन्स बिपिएफआ दा नेक्स्ट इलेक्शनाव देरहानो थांबाय दं नेक्स्ट इलेक्शनाव देरहानानै बिटिसिआव सरकार बानायनो थांगासिनो दं दा थानाय सरकारा लायनो मा बिथांनि बादिब्ला माने पलिटिकल डायलग दे बेयो दा थानाय सरकारा मा माने जिखिनि माने मोनथाय पावार जि दंमोन धंस खालामजोब्बाय जोबस्रांजोब्बाय बेबायदि बिथाङा बुंदों राजखान्थियारि एटाक खालामदों जे दा थानाय सरकारनि सायाव जाय मानसिफ्रा फोथायनानै भटखौ होदोंमोन बै मानसिफोरनि फोथायथियाबो माने सिखांनानै थांबाय आरो बे सरकारा इयुनावबो जेबो मावखानो हानाय नंला बिनिखायनो फिन नेक्स्ट माने इलेक्शनाव बिपिएफखौ देरहानानै सरकारखौ लाबोनो थाखायबो पाब्लिकआ थियारिनो स' बेखिनिखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बे लेक्चारखौ नोंथांमोना मा सानो जिहेतु आंनि भिडिअनि टपिक्सा सोरबा पार्टीनि सार्थ बुंनाय नङा बेखिनिया जाहैबाय मा बे जाबाय राजखान्थियारि डायलग मानसिफोरखौ मा माने माइन्ड गेम गेलेनाय बे मोनसे लेक्चार बेबायदि लेक्चारखौ जोबोर एक्सपार्ट पलिटिशियानासो होनाय स' बेबायदि लेक्चार होनायनिफ्राय नोंथाङा मिथिना ला रबिराम सारा माबायदि एक्सपार्ट पलिटिशियान स' बिथाङा जाबायदि लेक्चार होदो जोबोद धन्यबाद होथाव रियेल पलिटिशियाननि डायलग बेयो नङा होमबा माबायदि मानसिनि गोसोखौ बोनानै लाना फैदो अथ'स बिथाङाथ' जेबो स्टाडि खालामाखै डाटा बहाबा थुब्रायाखै जे मानसिफ्रा बिदि सानमारोना जे बिपिएफखौनो लाफिननांसिगोन ना सानमारा बिथाङाथ' कुनु स्टेटिस्टिक खालामनानै हायाखै डाटा कालेक्शन खालामनानै हायाखै स' बेफोरबायदि लेक्चारा थारैनो धन्यबाद होथाव जोंनि बर'नि गेजेरावबोदि बेबायदि पलिटिशियान दं बिटिसिआव जुदि माबा मोनसे डेभेलपनि खामानि मावनो गोनांबा बेखौ हाग्रामा महिलारी सारासो मावनो हागोन रावबो गुबुना हाया नोंथांमोना मा सानो बे लेक्चारखौ बे लेक्चारनि अर्थआ मा नोंथांमोना मा सानो बे लेक्चारनि ओंथिया जाहैबाय मा हाग्रामा महिलारी सारा जोबोर मोजां बर' हारिनि जोबोर मोजां खामानि मावग्रा बेखौ बुंनो नागिरदों बाख्नायदों बिथांखौ आरो बाख्नायदों ओरैबायदि बाख्नायदों जेन मानसिफ्रा नंमारगौ सानथो बेबायदि बुंनो नाजादों स' बेबो मोनसे जोबोर माने मोजां लेक्चार राजखान्थियाव बेबायदि लेक्चार होनायखौसो नांगौ आंनि बादिब्ला स' बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बेखौ जोबोर मोजां पलिटिकेल लेक्चार होननानै बुङो नाथाय गाज्रि लेंगुवेज बुंनानै जुदि बुङोबा असाइस खोनायो बेबायदि लेक्चार होनाया थारैनो माने बेखौ रियेल पलिटिक्स होननानै बुङो स' हाग्रामा महिलारिया बर' हारिनि जोबोर मोजां खामानि मावगोन बिटिसिखौ डेभेलप खालामनो हागोन होनबा हाग्रामा महिलारियासो हाथारगोन बेलेगा हाया बेबायदि बुंनो नागिरदों देट मिन्स हाग्रामा महिलारिनि अनगायै बाखि जेसेबां पलिटिशियान दङ जेसेबां लिडार दं बिथांमोना जेबो मावनो हाया खिन्थु बुंनाया बिदिनो जादोंबाबो बिथांनि माइन्डआ बेखौ बुङाखै बे जाबाय मा हाग्रामा महिलारिनि फारसे भट बेंकखौ पावारफुल खालामनो थाखायसो बेखौ बिथाङा बुंदों स' रायजो राजा नोंथांमोना बेबायदि लेक्चारखौ थारैनो बुजिनानै लानांगौ बाखि भट होनाय समाव नोंथाङा जायनो होयो बे नोंथांनि खोथा नाथाय आङो बिथांनि लेक्चारा मा बुंनाय जादों बेखौ आं एसे खिन्थाबाय आरो माखासे बिथांमोनाथ' मिथिखागौ जायफोरा राजखान्थियाव जोबोर इन्टारेस्टेड राजखान्थियाव गिदिंबाय थायो पार्टिजों गिदिंबाय थायो बिथांमोना मिथिखागौ नाथाय ओरैबायदि सुबुंफोर दं जायफोर सुबुंफोरा राजखान्थिजों एसेबो लोब्बा गैया बै सुबुंफोरनि थाखायसो आं बेखौ खिन्थादो जायफोरा सेंग्रा सिख्ला उन्दै जाय पलिटिक्सनि सोमोन्दै माने एबो बिबो सिबो जेबो मिथिया बिथांमोननि थाखायसो खिन्थादो हाग्रामा महिलारी सारनि अनगायै रावबो लिडारा बिटिसिनि डेभेलपनि खामानि मावनो हाया मा बेबायदि सैथो जानो हायो ना मा बिथांनि माइन्डआ बेखौ साननानै बुंदों ना
बिथांनि लेक्चारखौ नुनानै माखासे बायदि गाज्रि मेसेज लिरनाय नुदों नाथाय बे गोरोन्थि बिथा गावनि पार्टीनि लाबनि थाखाय बुंदों बाथ्राखौ नाथाय नोंथाङाबो नोंनि पार्टीनि लाबनि थाखाय माबा मोनसे बिथांमोननि उइक पइन्टखौ बुं उइक पइन्टआथ' सबनिबो थायो आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों रबिराम सारा मोनसे बाथ्रा बुंबावदों BTC आव दुर्जग बायदि सृष्टि जादों माने दुर्जग फैदों ओरैबायदि गाज्रि थासारि दुर्जग माने मा ओरैबायदि गाज्रि थासारि मा नोंथांमोना नुदोंना BTC आव बेबायदि जोबोद गाज्रि थासारि जादों गावलायबाय थानाय बुदलायबाय थानाय ओंखाम मोनजायै बिजों बि होसोलायनाय मा बेबायदि जाबाय थादोंना स' जेबो दुर्जग फैयाखै आंनि नोजोराव स' बेबो मोनसे पलिटिकेल लेक्चार माने मानसिफोरनि गोसोखौ डाइभार्ट खालामनाय मोनसे लेक्चार बे बाखि बे बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बेसेबां पावार खोमादों बेसेबां पावार मोनदों मा खहा जादों आं बेखौ बुंनो थाङा बेखौ आं बुङा नाथाय नोंथांमोननो जास्ट बिथाङा बुंनाय बाथ्राफोरनि ओंथिखौ एसे आंनि स्टाइलाव बुजायनो नाजादों नोंथाङा मा स्टाइलाव बुजिदो कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो आं मिथिगौ आं बेबायदि बुंनायनि थाखाय माखासे आंखौ दिनै रायगोन बे साननैसो आंखौ रावबो कमेन्टआव रायाखैमोन नाथाय बे भिडिअखौ नुनानै दिनै थारैनो आंखौ रायनो हागौ स' बिनि थाखायबो आं रेडि आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा मा जाखिनि दा UPPL सरकारा मावदों बे गासैबो BPFनि दिनावनो मावखाजोबनायसो बै मावखानायखौनो बिथांमोना मावबाय थादों बेनिखायनो दा थानाय सरकारा जेबो मावाखै बिग जिर' लाथिख' जेबोखौनो मावाखै बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों नाथाय दा थानाय सरकारा खै बोसोर जादों नोंथांमोना मिथिगौ 2 बोसोर जादों मा 2 बोसोराव बबेबा मोनसे प्रजेक्टआ कमप्लिट जायोना बेबो मोनसे बाथ्रा नङा होमबा स' प्रजेक्टआ कमप्लिट जास्लाबियावनो जेबो मावाखै मोनसे टेन्युरबो नेयाखै मोनसे सिजनबो नेयाखै बेवहायनो मा बै सरकारा 100% मावजोबनो हागोन ना मा नोंथांमोना सानना पृथिबियाव 2 बोसोरावनो मोनसे सरकारा गासैबो खामानिखौ मावजोबनो हायो थारैनो हाया स' 2 बोसोराव बबेबा मोनसे सरकारा माबा मोनसे मावनायखौ मा नोंथाङा आसा खालामो ना राजखान्थियारि लिडारफोरनि लेक्चारखौ खोनानो नोंथाङाबो सानो नामा जे दा थानाय सरकारा जेबो मावाखै बा मावनो हानाय नङा बा मावखाथारनाय नङा बेबायदि सानोना मा नोंथाङाबो बेबायदि सानोना राजखान्थियारि लिडारफोरनि बादि मा नोंथाङा 5 बोसोर नेनांगोन ना सानाना कमेन्टआव लिर नोंथाङा आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों पलिटिक्सआव इसे एला प्रपेगेन्डाया सोलिखायो जे प्रमद बर'आ जा बाथ्रा बुंदोंमोन जे दले बले बेबायदि माने सोलायनाय BPFनि मानसिफ्रा बे बाथ्राखौ प्रपेगेन्डा होनना बुंदों नाथाय नोंथांमोना रबिराम सारनि माबे लेक्चारखौ प्रपेगेन्डा बादि नांदों ना बिथाङा 100% कारेक्ट बुंदों बिथाङा मोनसेबो प्रपेगेन्डा खालामाखैना हाग्रामा महिलारी सारनि अनगायै मा BTC आव रावबो लिडारा मोजां खामानि मावनो हामारनाय नङाना मा नोंथाङा सानो ना बिथाङा मोनसेबो प्रपेगेन्डा खालामाखै प्रपेगेन्डा माने उरा बातरि नङा होमबा नंखाय मेसेज फोसावनाय ओरैनो हावाव फोसावनाय बिथाङानो बुंदों डिफाइनबो खालामदों प्रपेगेन्डा माने मा माने बाराव फोसावनानै होयो ओरैनो नंखाय मानसिफोरनि गोसोखौ डाइभार्ट खालामनो थाखाय माइन्डखौ सोलाय सोल' खालामनो थाखाय नाथाय आं नोंथांमोननो बुंगोन आं दिनै मोनसे बाथ्रा गारबाय प्रमद बर' बिथांखौ गारबाय हाग्रामा महिलारी बिथांखौबो दोनथ'बाय आरो बाखि जेसेबां लिडार दं रन्जन दैमारि बिथाङा जुदि फिउचाराव जुदि जेलनिफ्राय गनानै फैना राजखान्थियाव फैयोबा बिथाङाबो जुदि सरकाराव जयोबा बै लिडारफोरखौ गारबाय जाय लिडारफोरखौ गाज्रि होननानै बुंदों गारजोब्बाय दानियाबा नोंथांमोना बुं हाग्रामा महिलारीखौबो जों दोनथ'बाय मा फिउचाराव बै लिडारफोरनि अनगायै गुबुन जायफोर लिडार फैगोन फिउचाराव बै लिडारफोराबो रावबो माने BTCनि उन्नतिनि खामानि मावनो हामारनाय नङाना बे मोनसे उरा बातरि नंगौना नङा बुं दानिया स' नोंथांमोना कमेन्टआव लिर बेखिनियाव आं नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारनि मोननैसो आपडेट लानानै फैदों बेवहाय नोंथांमोना दिनै बहा मा एटाक जादों बेनि सायाव बुङा रासिया दिनै मोनसे वार्निं होदों इउक्रेनखौ इउक्रेना माब्लाबाबो जायखिजाया अर्गेनाइजेसनाव इउनियनाव आफादाव जेरै नेट' इउर'पियान इउनियन बेबायदि एलायन्सफोराव माब्लाबाबो जइन जानो नाङा दा जा इउक्रेनखौ आरोबाव मोनसे दमदों मा क्रिमियाखौ रासियानि बाहागो होननानै गनायनानै लानांगौ आरो इउक्रेनखौनो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिसोरनि जे संबिजिर कनस्टिटिउसन बे संबिजिरखौ थाबैनो सोलायनांगौ जानो हागौ इउक्रेननि संबिजिराव रासियानि हेंथा माबाफोर थानो हागौ बेवहाय बेनिखायनो बै संबिजिरखौ बदलायनांगौ बेबायदि दम होदों बा वार्निं होदों रासियाया इउक्रेननि बिथांमोननि संबिजिरखौ आं थारैनो फरायनानै नायगोन मादों अब्लासो नोंथांमोना खिन्थानो हागोन जुदि नेट' कान्ट्रिसफोरा बेबायदि इउर'पियान इउनियन कान्ट्रिसफोरा जुदि इउक्रेनखौ हाथियारजों बा आर्मि हेफाजाब होयो बेबायदियाव बै नेट' कान्ट्रिस आरो इउर'पियान इउनियन कान्ट्रिसफोरा बे हायाव गोमालांगोन हा जालांगोन मिट्टी में मिल जाएगा बेबायदि बुंदों रासियाया आरो रासिया मोनसे वार्निं होबावदों मा इउक्रेनाव थानाय जेसेबां आर्मि केम्प दं बा बेबायदि आर्मि नेभि एयारफोर्सनि जेसेबां जि दं केम्पआनो जा आड्डायानो जा जियानो जाया
बैफोर गासैखौबो फोजोबस्रांनाय जागोन। जुदि इउक्रेना सर्तखौ मानियोबा, रासियानि जुदि सर्तखौ मानियोबा, थारैनो दानो दिनैनो दावहाखौ फोजोबनानै रायलायनो राजि। आरो बेबायदिनो माखासे वार्निं सर्त होबावदों आरो ओरैबायदि सर्त होदों जाय सर्तखौ इउक्रेना मानिनायानो सम्भब नङा। दिनै पलेन्ड बेलारुस बर्डाराव 7:30 आव सावरायनाय जागोन। थार्ड राउन्ड सावरायनाय। बे सावरायनायाव मा फिथाइ फैगोन मिथिया। बे सावरायनायनि सिगांनो नरेन्द्र मदि बिथाङा दिनै 50 मिनिट्स व्लादिमिर पुतिन बिथांजोंबो सावरायदों आरो 35 मिनिट्स जेलेन्स्की बिथांजोंबो सावरायदों। प्रेसिडेन्ट इउक्रेन बिथांजोंबो सावरायदों। व्लादिमिर पुतिन बिथांजों सावरायनायाव नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे इन्डियान मानसिफोरखौ माबायदि रैखाथियै बिनिफ्राय इउक्रेननिफ्राय दिहुननो हायो बेखौ माने बुंदों व्लादिमिर पुतिन बिथांखौ। आरो व्लादिमिर पुतिन बिथाङाबो खोथा होदों थारैनो हेफाजाब खालामगोन। आरो मोनसे बाथ्रा बुंदों व्लादिमिर पुतिन बिथांखौ नरेन्द्र मदि बिथाङा जे इउक्रेननि प्रेसिडेन्टजों बा इउक्रेनियानफोरजों फेस टु फेस रायलायनांगौ रासिया, बा व्लादिमिर पुतिन बिथाङा जेलेन्स्की बिथांजों फेस टु फेस रायलायनांगौ। माने बेबायदि माने डेलिगेसन हरनानै रायज्लायस्लाय फेस टु फेस रायलायनानै सानैबो रायलायनानै दावहाखौ फोजोबनो सेस्था लानांगौ बेबायदि एडभाइस होदों व्लादिमिर पुतिन बिथांखौ। नाथाय व्लादिमिर पुतिन आरो जेलेन्स्की बिथां सानैबो बे बाथ्राखौ मावगोन ना मावाखै मिथिया। बे गासैबो बिथांमोननि सायाव। आरो जेलेन्स्की बिथांखौबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों आरो जेलेन्स्की बिथांखौ धन्यबाद होदों जे इन्डियान मानसिफोरखौ इउक्रेननिफ्राय बे दावहा जाबाय थानाय समाव दिहुननायाव मदद खालामनो थाखाय जेलेन्स्की बिथांखौबो नरेन्द्र मदि बिथाङा धन्यबाद होदों, साबायखर बावदों। दा नोंथांमोना बुं, मा इउक्रेना गावसोरनि कनस्टिटिउसनखौ रासियानि दम होनायाव सोलायनो हायो एसेबां गोरलैयै? आं सानो बे पसिबल नङा, बा जाथावनाबाबो बेबायदि अबस्थायाव जाथावना नङा। आरो मोनसे बाथ्रा बुंदों माने क्रिमियाखौ गावसोरनि बाहागो होनना गनायना लानांगौ आरो लोगोसे डनेट्स्क आरो लुहान्स्क बेखौ उदां हादर होननानै गनायनानै लानांगौ बेखौबो बुंदों। इउक्रेना लुहान्स्क आरो डनेट्स्क बे मोननैखौ उदां हादर होननानै गनायथि होनांगौ। मा बेबायदि मावनो हागोन इउक्रेना? जुदि मावनो हायोबा, बै सर्तफोरखौ जुदि मावनो हायोबा, अब्ला थारैनो व्लादिमिर पुतिन बिथाङा दावहाखौ फोजोबनो थाखाय राजि।